NDFB प्रुफसो देखायबावनांगौनो सोरबा बे गबिन्द बायदिया नोङो NDFB होननानै प्रुफ जोंखौ सिनायगोन नामा जोंनि केम्पआव थानाय लिडारफ्रासो सिनायनांगोन ना एना जानानै बिदि खौसे गैयैयावनो दिनैसिम जेबो साक्सेस जायाखै दै जोंनि NDFBफ्रा गोसोआव लाखा दिनैसिमबो नैबे राजनिति फोथारावबो खौसे जायाबा जिबनावबो बे हारिया जोबलांनायनि चान्सआव दंहैयो NDFBफोरनि सेंग्राफोरनि जोहोलावफोरनि सावा नोंसिनाव थन्न नांगोन नोंसोर बाब्राब गवा नोंसोरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि बिटिआर एवार्डनि सायाव बुंनो सानदों आं एक्स NDFB हिसाबै दिनैसिम दिनै जोंना एक्स NDFB हिसाबै जेनेबा एकर्ड जानानै थांबाय 2020 नि 27 जानुवारियाव दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहाय दिनै NDFB हिसाबै MOH आव लिरनाय दंखायो केस फोजोबनाय रिहेबिलिटेशन आरो मार्टेज जेनेबा नों थैनाय न'खर मुंख्लंनो अनसुंथाइ होनाय दा बेखौ लानानै जोंना दाखालि रिहेबिलिटेशना होबै दाखालि फाइनालिस्ट होनानै 678 होनना बुंदों बिसोरो दा बेयावहाय बिथांमोना बेखौ होखांनानै सेंग्राफ्रा सोर थादों सोर थालांदों सोर थालाङाखै बिथांमोना खेल खालामना खालामाखै दिनैहाय आं दाखालि सासे लिडारनाव सोंहरदोंमोन दै सासे लिडारनाव सोंहरनायाव बुंहरदों माने नोङो केम्पआव थाबोदोंबा नोङो पि ग्रुपनिबा नोङो गबिन्दजोंहाय एसे टाच खालामनानै क्लियारिफिकेसन खालामना ला होनना बुंदों गोसोखांलाय सोर सिअ'मोन सोर प्लाटुन कामान्डारफोर सोर आर्मि चिफमोन बिथांमोना खेल खालामनाय आरो गबिन्द सारानो जोंनि केम्पआव फैबाय थानाय बिथांमोननो जोङो साहा रानना हैनाय बिथांमोना आलासि जाफैबा केम्पआवहाय बिथांमोनाथ' केम्पआवहाय बबेबा प्रग्राम जायोबा जोंनि केम्पआव हाबना थाफैयोमोन बिथांमोननि बिसिना बानायनाय साफायैनो दोननांगौ बिथांमोननि रुम फोसाबनांगौ बिथांमोननो दै बा साहा हैनांगौ जोंनो दा बिथांमोना गोसोआव दंना गैया जाखो फालाय बिथांमोना सिनाया NDFB होननानैलाय माने केम्पआव दोननानै माने सिनायथिया दा रिहेबिलिटेशना कमप्लिट जायाखै माबायदि बिथांमोननो होखो रिहेबिलिटेशना दिनै बिथांमोना बेखौ क्लियारिफिकेसन मानो होनो हाया दिनै जोंनि एक्स NDFBनिफ्रायनो जेनेबा एकर्ड जाखाना जोंना एक्स NDFB जेनेबा एकर्ड जाखांनानै आफादावथ' गैला नालाय माने बेखौ बिथांमोननि खामानिखौ मावनोनो एक्स NDFBफोरनि खामानिखौ मावनो थाखायनो वेलफेयार दाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB दाबाय NDFBनिफ्राय वेलफेयार दाबाय बिथांमोन लिडारफोरा दिनै सालिदारि खालामनानै नायनांगौ सोरबायदि मानसिया मोन्दों मोनाखै ना 2 नम्बर मानसिफोरनो होदों नामा बिथांमोना क्लियारिफिकेसन लाजिनांगौ गोसोआव लाखा दिनै केसआबो जोबना थाङाखै माखासे मानसिफोरना दिनै फेसबुक आरो इउटुबावहाय बिथांमोना क्लियारिफिकेसन होनांगौ बिथांमोननि थाखाय आद्रा थानाय NDFBफ्रा माखासे दाबो मोनाखै दै रिहेबिलिटेशनखौहाय अरिजिनाल NDFBफ्रा मोनाखै बिथांमोनहा जोङो आद्रा जेनेबा नोङो आफादाव थानानैहाय माखासे जोंनि सोलोंथाइ लानांगौ समानो जोंना खावसेयानो थांखाबाय जे सोलोंथाइ लानांगौ बे समाव जोङो सोमावसारनाय समाव NDFBनि सोमावसारनायाव जों बारसोमहैफाबाय बिथांमोना दिनै मोननांगौ समाव बिदि नाथ्रोना दोननांगौआ बिराद अननाय गोसोआव लाखा NDFBनि नामावहाय जों जेल जादों दै बेंगलरनिफ्राय लाबोजादों जोङो बिथांमोना बेखौ सालिजारि खालामनांगोन सोरबादिया नंगौ नङा बिदि जानला मोनला मानसिफोरनो होलाबायनानै गोदाव सोराव खालामनानै नंगुबै मानसिफोरखौ बिदि गोदाव सोराव गोसो बोर होनानै जाम्बा जाम्था खालामनो दासानखा गोसोआव लाखा खिन्थु नैबे जोंनि नैबे 5 बोसोर जाबाय एकर्ड जानानै बिथांमोना जोंनि बे लिडारफ्रा दिनै वेलफेयारनि बा फरामनि लिडारफ्रा जानला मोनला बुंला फैयोबा हयलाय जारला दं रिहेबिलिटेशन मोनै मानसिफोरखौ खेल खालामखा मोजाङै नायनानै नायबिजिरनानै रिहेबिलिटेशनखौ होनांगौ बिदि जानला मोनला मानसिफोरनो होनानै गुबै मानसिफोरखौ दोनखोमानो दासानखा बिराद जारला जागोन आरो दिनैहाय नै जोंनि लोगोफोर दं मेलानो बिराद बुरजा दङ रिहेबिलिटेशन मोनै अरिजिनाल मानसिफ्रा मोनजोबाखै दासिम माबायदि मानसिनो होखो रिहेबिलिटेशनखौहाय नायबिजिरनो जाखो नङै मानसिखौ मासो सोसनला जोबदों होननाय खोनादों दाखालिनि 678 आवहाय गुबै मानसिखौ अबाव खोमानानै दोनजोबखो इसोरलाय गावसोरजों रायज्लायहरबा बुंहरबावोसो माने NDFBनि प्रुफसो देखायबावनांगौनो सोरबा बे गबिन्द बायदिया नोङो NDFB होननानै प्रुफ जोंखौ सिनायगोन नामा जोंनि केम्पआव थानाय लिडारफ्रासो सिनायनांगोन ना बिथांमोनथ' जों साहा ओंखाम दै केम्पआव थाफैबा जों ना खुरना हैनांनो 5 बोसोर 14निफ्राय 19सिमाव जों दङ केम्पआवहाय सोर दंमोन सोर लिडारफोर दं आखाइ थुनानै खिथालाय आं दंना गैयामोन बिदि जानला मोनला खालामनाङा लिडारफोरा गावजों गाव एना एनि जानानै बिदि खौसे गैयैयावनो दिनैसिम जेबो साक्सेस जायाखै दै जोंनि NDFBफ्रा गोसोआव लाखा
दिनैसिमबो नैबे राजनिति फोथारावबो खौसे जायाबा जिबनावबो बे हारिया जोबलांनायनि चान्सआव दंहैयो। नैबे राजनितिनि गोहोआ गोमालांगोन सानसे समावहाय। NDFBफोरा जेरै खौसे जायाबा दा गासिबो सोलांबोजानो आरो NDFBफोरनि सेंग्राफोरनि जोहोलावफोरनि सावा नोंसिनाव थन्न' थन्न' नांगोन। नोंसोरो बाब्राब गवा नोंसोरो बिदि खालामनो नाङा दै लिडारफ्रा। गोसोखौ दुखु मोनहोनो नाङा सेंग्राफोरखौहाय। सोरखौबा नाथ्रोदनाय सोरखौबा फोलानाय बिदि खालामनो नाङा। सैथोयै माव, जाथिनि मावदोंबा सैथोयै माव। सेंग्राफोरखौबो खुसि थानो होनना दासानखा। लामा बोरैबा थांफ्लाङोबा हयले लिडारफ्रा गनाय नङा दै सासेबो गोसोआव लाखा। सेंग्राफ्रा ओरैबायदि दंहैयो गुवाहाटियावहाय सिबिफोर खामानि मावनानैहाय। सोरबा गारि ड्राइभार जाहैनांदों, सोरबा कम्पानियाव हाबसोनानै खामानि मावनानै दङ। गुवाहाटिफ्राव खामानि मावनानै दंथ' सेंग्राफ्रा जोंनिया रिहेबिलिटेसन मोनै सेंग्राफोर दं बिरादनो। गुवाहाटियावबो दंहैयो खामानि मावनानै ड्राइभार जानानै दंहैयो। आं दहायसो कल खालामना कन्टेक्ट खालामनानै रायज्लायहरबाय। खम खस्थ'यै गारि सालायनानै दङ। जों बादिनि सेंग्रायैनो दं याङैनो। जों रावखौबो गिया। सेंग्राफोरनि खोथाखौ मानिनानै सोलियाबा लिडारफ्रा सानसे समाव गनाय नङा दै साफा बेनि हिसाब खिथाब लाजोबगोन जों।